यार मा खालामनाया मोजां जाबावगोनब्रा। जेरावबो थांनोबो मोना, न'आवनो थाबाय था गोदाव सोराव। मा खालामबावनो, लोगोफोरजोंबो थांनो मोनला। आइडिया, दावदै कार्टन सिङाव हाबनानै थानोसै आङो। रावबो नुवाखै नामा आंखौलाय? नुवाखै खोमालै रावबो। यार आं जोबोद हारसिं थानो बाबाय। बे समाव सोरखौ लोगो मोनगोन? रावबो लोगोआनो गैया। आं जोबोद हारसिं थानो बाबाय। यार मा खालामबावनांगौ? माब्ला जोबगोन बेबायदि समा? सिगांनि समा माब्ला फैफिनगोन सानबाबो सानस'नो हाला। मोजां जागोना जाला? सिगांनि बायदि गोजोन खुसि थानो मोनगोन ना मोनला? उफ, अ माय गड, औ शिट। अ माय गड, हाय। गिनाङा, गिदों नामा? गिनाङा, आंसो दा, नों बायदि मानसि दा आंबो, गिनाङा। नोंनो लोगो नांगौ होनदोंमोन ना? नाय आं दा फैबाय। गिनाङा, नों हारसिं नङा, नोंजों आंबो दङ। सिगांनि बायदि जाफिनगोन बोथोरा, नों जेबो सिन्था दाख्लाम। आं दंना, नों जेब्ला नांगौ जायो अब्लानो आंखौ गाबज्रि। नों आंखौ गाबज्रिब्लानो आं नोंनि खाथियाव फैगोन। गिनाङा। अके बाय बाय, आं थांनोसै दे। बारा गोबाव थानो हाया आङो, आंहा दस्रा खामानि दङ। दे होमबालाय थांदो।